खामानि मावनाय बिथिङाव जोंनि बर' आइजोफोराबो हौवाफोरजों समान समान। नंगौ, दासान्दि सानै बर' आइजोआ गोरान आबाद मावनायाव गोबां मुखुब जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय कमलाबारि गामिनि रैसुमै मोसाहारि आरो पुर्णिमा बर' मुंनि सानै बर' आइजोआ दैज्लां बोथोरावबो हौवाफोरनि सायाव सोनाराजासे खामानि मावबोदों। बेबायदिनो सानैजों लोगो लालायनानै माइ आबादखौ मावदोंमोन। बिसोर सानै बर' आइजोआ मेसें बोथोरनि आबाद मावनायाव गोसो होहाबनाया गुबुन आइजोफोरखौबो थुलुंगाखां होदों। थारैनो रायखांनाया गोनांदि दुन्दिया, बेसर, थेमसि, आलु बायदि आबाद मावनायाव बिसोरो मुखुब जादों। मिथिनाय बादिब्ला बिसोर सानै बर' आइजोआ बेसरखौ 10 बिगा, दुन्दियाखौ 10 बिगा, थेमसि आबादखौ 5 बिगा फोदों। जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि लानाय खौराङाव बिसोर सानै आइजोआ फोरमायनाय बादिब्ला हिन्जाव माहारिब्लाबो जों जिरायनानै थानो साना। बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय कमलाबारि मान्दारगुरि दुब्लिबारियाव बिथांमोना माखासे बर' आइजोफ्रा खामानि बा जिखिनि खामानियाव जोङो माइ हानायनिफ्राय लानानै मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। थिग बे समाव बिथांमोना दिनैहाय माखासे दुन्दिया, बेसरनिफ्राय लानानै माखासे आलु खेथि गायनाय बा माखासे बर' आइजोफोरखौ जोङो मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव जोङो बिथांमोननाव माखासे खोथा मिथिनानै लागोन। समाव जों बिथांमोनाव माखासे खोथा बिनि सोमोन्दै दिनैनि बे बिथांमोना माखासे दुब्लिबारियाव बेसर, दुन्दिया बायदि बायदि बिथांमोना फोबाय दं। बे समाव आङो बिथांमोनजों दान्दिसे सम बे समाव मोगा मोगि लानो होननानै बे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैदों। बाजै मा होनो बे समाव नोंथांमोना? गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि बुथुमगिरि आरो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आंनि मुङा रैसुमै मोसाहारि, गामिया जाबाय कमलाबारि मान्दारगुरि। जों माने ओरैनो हिन्जावफोरबाबो जों माने ओरैनो जिरायनानै थायाबालासिनो माने जोङो सानैजों लोगो नांलायनानै माने माइ गायनायनिफ्राय ओरैनो माने जोङो बिदिनो थिखा आरिबो लायो आरो माइखौ सोरनिफ्रायबा जुदि एसे माने महननै बा महनथाम बेफोरबायदियाव बिगा हिसाबै जोङो माइबो गायो। थिग बिदिनो नै दा मेसें बोथोर नालाय बिदिनो जोङो दा बिदिनो माबा लादों आरो जेनेबा बेसर फोदों जोङो 10 बिगा फोबाय बेसरखौ। बेनिफ्राय आलु गायदों 20 फाल्ला। बेनिफ्राय आरो मा होनो बेखौ थेमसि फोदों माबा 5 बिगायानो जाबायबो थेमसियाबो। बेनिफ्राय आरो दा जोङो गाबोनो दिनै दुन्दिया फोनाया जोंना जोब्बाय। बेनिफ्राय जोङो गाबोनो माबा फोगोन मा होनो बेसर फोनो नागिरदों जोङो 10 बिगा बेसराबो। औ 10 बिगा। नोंथांमोना साबेसे बेयाव बाहागो लादों दिनैनि बे नोंसोरनि खेथि मावनायाव? बेयावथ' जों सानैल'सो। ओं सानैल'। निजा हाना ना सोरनिबा आदि लानानै मावो? हाया इदिहाय निजा नङा जोंनिया। जोंहानि दङ माने हाया 4-5 बिगा दङ। बेहाय आलुबो खावसे गायनाय जादों। बेनिफ्राय बे थेमसिखौ गायनाय जादों। बेनिफ्राय बिसानि दङ माने माइ गायग्रा हा, बियो दुन्दिया फोदों बेहायबो 1.5 बिगा आलु आरो इसाना। बेनिफ्राय बाखि नै बियो माने इसानिनो बिमा लोङानि आरो हाया ओरैनो थास्लायस्लाय जोङो माने बेसर फोनानै बा दुन्दिया फोनानै जों लानि होननानै बिसोरनि बिमामोनजों रायलायनानै जोङो लानाय जादों आरो बेहाय नुनो मोन्दों माखासे आइजोफोरा माने नारें खानायनिफ्राय लानानै आरो माइ हानायनिफ्राय लानानै मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो? जोंथ' माने ओरैनो जिरायनानै जों हिन्जाव माहारिबाबो जों माने ओरैनो जिरायनानै थानो लुबैया। माने जेरैहाय जोंना हौवाफोरा इनकाम खालामोबाबो माने जोंनि हौवाफोरनि इनकामा थोस्लाबा होननानै जों साननानै लायो आरोना। बेखायनो जोंबो माने ओरैनो जिरायनानै थायाबालासिनो जोंनि गथ' गथाय लेखा फोरोंनायाव बा ओरैनो न'खर सालायलांनायाव ओरैनो थाइसे थाइनै जोंबो इनकाम खालामनो हागोन नामा बेफोरबायदिखौ साननानै माने जोङो हौवाफोरजों लोगोसे जोंबो हिन्जाव माहारि जानानै हेफाजाब होलायनो होननानै जों बेफोरबायदि सिगांबोनाय जादों आरोना। बेनि उनाव नोंथांमोना गासै जोंनि बर' माहारिनि गेजेराव मा मेसेज हरनो सानगोन? बर' माहारिनि गेजेराव बेखौनो आं मेसेज होनो सानगोन दि जे जोङो हिन्जाव माहारि जानानै ओरैनो जिरायना थायाबालासिनो दा जेरैहाय जों सानैजों लोगो नांनानै जोङो खेथिखौ मावनो सिगांबोदों, थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो जोंबायदि माने सासेयै खरसाफोराबो जोंना जास्लाबा नालाय सासे नङाबाबो 2-3 बिदिनो 10-15 जनबाबो खोथा गैया जुदि हाया मेला दङबाथाय। थिग बेबायदिनो माने लोगो नांलायनानै गासिबो ओंखारबोनानै बेबायदि ज' ज'यै मावलायबोयोबाथाय माने मोजां जायो होननानै आं सानो आरो।
बेनि उनाव आरो सोरनावबा हाफोर मोनबा नोंथांमोना बेबायदि मावगोन नामा? माने जोंथ' दा हाखौ नागिरखुमाबायानो दङ स्रि स्रियै जुदि सोरबाफोर हाखौ जोंनो 10-20 बिगाबाबो जोङो मावनो रेडि आरो दा। हौवाफोरनि थाखाय मा मेसेज होगोन? हौवाफोरा दिनैहाय जौ जुवाजों बांसिनानो गोजोननाय थानो नुयो। बेनोथ' जाहैबाय दा जोंना हौवाफोरा मा होनगोन जोङो हौवाफोरखौ दिनै बेबायदि जुदि हौवाफोरा जुदि बेफोरबायदि जौ जुवाजों गेलेना थास्लायस्लाय लोंनाय जानायजों गफबना थास्लायस्लाय बेफोरबायदि दैज्लांनि समाव माइ गाय बा हिन्जावफोरजों हेफाजाब हो बा हौवाफोरजों ज' लोगो नांलायना जों खेथि फोथाराव ओंखारलाङोबा मोजां जायो। बेनिफ्राय आरो दा मेसें बोथोराव दा जेरैहाय जों हिन्जाव माहारि जानानै जों बेबायदि फोथाराव जेरैहाय दुन्दिया फोनो दिनै जों हाजिरा खामला नागिरना मोनाखै बेनि थाखायनो जोङो सानैजोंनो बेफोरबायदि खेथिखौ फोनो गोनां जादों माबाखौ फोनो गोनां जादों थिग बेबायदिनो बिसोरो माने सिगांबोयोबाथाय मोजां जायो बा आरो आं बेखौनो खावलायगोन जे हौवा माहारि जानानै ओरैनो जिरायनानै थायाबालासिनो बेबायदि बाय सिजेन बेफोरबायदि खेथि फोथारफोराव बा खामानि दामानिफोराव नांथाबना थायोबाथाय मोजां जायो आरो बेखौनो बुंगोन जे आङो ओरैनो नाङा फाङा नाबां जाबां खामानि गैयाबालासिनो सक बाजार थांनायफोरखौ आं मोजां नुवा आरो बेबायदि खामानिफोराव नांथाबबाथाय मोजां जागोन आरो बेखौनो खावलायगोन जे खामानिफोराव मोजां गोसो होनानै नांथाबलायनानै खामानिफोरखौ मावनानै न'खर संसारखौ खुंलाङोबा मोजां जायो होननानै जों सानो। नोंथांमोना ओरैनो दिनै खै बिगा ओरैनो फोखो? दिनै जोङो दुन्दिया जाहैबाय जोंना 10 बिगा बेनैहाय दङ 6 बिगा ओमफ्राय मोनसेयाव दङ 1.5 बिगा ओमफ्राय जों मोनसेयाव दङ 2.5 बिगा। ओरैनो सरकारनिफ्राय माबाफोर मोन्दों नामा माइलिफोर मोन्दोंमोन नामा? सरकारनिफ्रायथ' जों बेखौ मोननायखौथ' जों मोननाय बुंनानै लानांगोन जेरैहाय जोङो जोंनि सालबारि एग्रिकालसार अफिसाव जों सानैजोंनो थांदोंमोन थांनानै एडिअ सारजों जों रायलायदों एडिअ सारजों रायलायनानै बिदिनो एडिअ सारा बिराद मोजां मोनदों आरोना जोंनि बेफोरबायदि माने हिन्जाव माहारि जानानै जे बेफोरबायदि लाइभलिहुड मावनो सिगांबोदों बेखौ बिराद बाख्नायदों बेनिफ्राय जोंनो माबा हरदों आरो जेनेबा बेसर माइलिखौ जोंनो बेगसेयाव 30 केजि खुरैहाय दङ बेग मोननै हरदों। ओमफ्राय बेनि उनाव नोंथांमोना मुलिफोरबो होगोन माने देरबाथाय दा मावबाथाय नायनोसै माबायदि जायो हरगोन नामा? एडिअ सारानो गाव बेब'स्थाखौ खालामगोन होननानै बुंदो आरो ओमफ्राय दा नायनोसै जोङो रज'नाया माबायदि रज'यो जेनेबा एम्फौफोर जायोबाथ' जोङो बेयाव मुलि बाहायखानांगोनानो ना जोंबो आरो लस जानो हाया जाहैबाय फारसेथिं जोंहा ट्रेक्टर एवनायनिफ्राय बा माइलि बायनायनिफ्राय बेफोरावबो जोंहा माखासे खरसा जाहैबाय नालाय। दिनैसिम खै बिगा माबाखौ जों दुन्दिया 10 बिगानो जाबाय। 10 बिगा ओं दुन्दिया 10 बिगा ओरैहाय थेमसिया 4.5 बिगा माबा 5 बिगायानो ओमफ्राय इयावनो माने 4-5 बिगा दं नालाय बेहाय माबा मा होनो बेखौ आलु गायदो जोङो 20 फाल्ला गायदों ओं बेखौबो बायदोसो जों आलुखौ। बिथांमोना मेहेरगोनाङै बिथांमोननि खामानि मावनायखौ जोङो बे समाव नुनो मोन्दों आरो बिथांमोना फोरमायदों गासै दुन्दियानिफ्राय बेसरनिफ्राय आरो आलुनिफ्राय बिथांमोना गायबाय दङ फोबाय दङ आरो लोगोसे बिथांमोना मोनबावोब्ला गुबुन गुबुन जायगायावबो बिथांमोना फोगोन होननानै फोरमायदों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।